16 नं निसिमा बियाबनि सिङाव थानाय पुब मावपार गुदि फरायसालिखौ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननानै होदों MP जयन्त बसुमतारिया। नंगौ 16 नं निसिमा बियाबनि सिङाव थानाय पुब मावपार गुदि फरायसालिखौ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे लाइ खुन्थियाबो गायसननानै होदों कक्राझार लकसभानि MP जयन्त बसुमतारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 16 नं निसिमा बियाब पुब मावपार गुदि फरायसालिनि गाज्रि थासारिखौ नुनानै MPLAD फान्डनिफ्राय 15 लाख रांजों बिल्डिं लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननानै होदों MP जयन्त बसुमतारिया। नंगौ जा पुब मावपार गुदि फरायसालि बेनि अबस्थाया जोबोद गाज्रि। खाफ्रा खुफ्रा ओरैनो थिंनि औवानि बेजों लुनाय न' बियो। सिगाङाव EGS स्कुलमोन बियो, उनाव बियो LP स्कुलाव आपग्रेड जादों। नाथाय बिल्डिंआ जोबोद गाज्रि, न'आ जोबोद गाज्रि। दा बेखायनो जोंहा बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लोगोसेयैनो रायजो राजाफ्रा आंनिसिम खावलायदोंमोन आरो आं मानसि थिनहरनानै नायदोंमोन दि फरायसालिया जोबोद गाज्रि अबस्थायाव दङ। देग्लाय दैज्लाङाव माने क्लास खालामजानाय अबस्थायाव गैया। बेखायनो आङो आंनि MPLAD फान्डनिफ्राय देग्लाय 2026 आरो 27 फाइनान्सियेल इयारनिफ्राय आङो 15 लाख बेयाव माने हरनायनि आं थिग खालामदों आरो बेदि दिनै जोङो खुन्थिया गायसनदों आरो बे 26-27 फाइनान्सियेल इयारनि बे फान्डा दासिमबो हाबथ'वाखै। नाथाय स्कुला जिथु क्लास खालामजाया दैज्लाङा सौफैगौ, फरायसाफ्रा जोबोद खस्थ' मोनगोन। बेनिखायनो एडभान्सै बेखौ ग' हेडआव बानायहोगोरनो आङो लादों। आं मिजिं खालामदों थाबैनो बेखौ लुफुंनो हाथों आरो जोंनि नैबे ओनसोलनि नैबे गामिनि पुब मावपार गामिनि बेयाव गुबैयै बर' आरो आदिबासि दङ। बिथांमोना फरायसालिया LP स्कुला गोजानाव थांनो फैनो माने एसे गोब्राब जायो उन्दै उन्दै गथ'फ्रा। बेखायनो बेन्सार हिसाबैनो गोबाव सम बे फरायसालिया माने खाथिबाय आरो जा गाहाय फोरोंगिरि गायसनगिरिया फ्राय 30 बोसोरसो खामानि मावनानै साख्रियाबो पारमानेन्ट जायाखिसै, ओरैनो रिटायार जालांबाय। दा खाफाल मोजां माने EGS निफ्राय LP स्कुलाव आपग्रेड जाबाय। दा बेयाव बिल्डिं नांगौ, ओंखायनो आं बेखौ दिनै सेंसन हरबाय। आङो जोबोद मोजां मोनदों जे बेबायदि फरायसालियाव सेंसन हरनो हानानै बा MPLAD फान्डनिफ्राय मोनसे हेफाजाब होनो हानानै आं गोजोननाय मोनदों। मिजिं खालामो बियो मास मोनथामसोनि गेजेराव जाहाथे बिल्डिंआ ओंखारहैयो। बेसेबां लावथाइ जागोन बेयाव? गुवारा गासै 22 फुट आरो गोलावा 33 फुटनि जागोन बियो, आरो 15 लाखनि नालाय। आरो उनाव जुदि दरखार जायो बेखौ उनाव एक्सटेनसन खालामनो हायो नामा बेखौबो आं नायनो